बिराद गोबावनि उनाव नै दिनैसो बोथोर फैनाय लोगो लोगो दिनैहाय खनसे थाइजौ लागायनाय जाबाय नै लागावबाय संख्रि होबाय नाङाखै नामाथाय लागावबाय रायजोफोरनो गोखैथार रायजोफोर नै थाइजौ लांनो फैबाय जोंहा थाइजौ लाना थांसै ओमफ्राय थाइजौ मालिकफ्रा हनै सासे उन्दुदों ओमफ्राय सासे खुन्दुं थुनगासिनो दं दा बे थाइजौखौ लांनानै ओरैबायदि जाहैनोसै ना बयखौबो लुबैहोखागोन थाइजौआ नैलै जि साइज गायो बेखौनो नोंहा मोना जाजांगि थाइजौ फिथाइया नै मादारसेयाव हरदों थाइजौआ नै थाइजौ खानसै मा सुनानै दोननांगौरा बाबुलिफ्रा बेरे हादिलर दंमोन खाबाय बियो हादिलरखौ थाइजौखौ वाव थाइजौआ होख्लायगोन बेखौ दिनैहाय फानलु संख्रिजों लाबोबाय दख'ना आगर गुबै दानानै दोनखानोसैनो बरिया आगर गुबैनि मा खुन्दुं होनो बेखौ गोमो गोथां गोमो गोथां नङा गोमो थायना गोमोनि दानानै दोनखानोसैनो बिहामजो फैबानो होगोन लंपेन्टसो गानो सिङावनो थाइजौ लागायनानै जानोसै नै थाइजौ लागायग्राफ्रा नायदो आहानो थाइजौ लागायग्राफ्रा नाय माबायदि लागायना जाहोयो नायथारनि ओमफ्राय गस्ला दखानावनो मा खालामगासिनो दङ जों जाबाय थाइजौ लागायगासिनो दङ नै ओरैहाय थाइजौ जानो नागिरदों आरो नै थाइजौ लागायग्राफोरखौ नायदो नै सासे माबा माबि गस्ला नायगासिनो दं हनै बिसोर सानैनि नामा आइसारि बिसारि सासेना आइसारि सासेना बिसारि ओमफ्राय बै फिसाजोना मोनसारि बिसोरनि नामा माबाना मोनसारा दा जों थाइजौ लागायनानै जानो नागिरदों आरो बिसोरो थाइजौ लागायबाय नायदो नै संख्रि होनोसै बानलु देखानाय नै लगायदो गोथावनो नायनोसै थावना थावाबाथाय डाइरेक्ट रेजेक थावाबाथाय रेजेक थाइजौ गोखै जास'जोब्बाय नामा नोंसोरलाय आंनाबो लाना जायाखै orang instansi kita nih. Mana nih? Ini lawan itu. Ketahu dah, kisah tunggu. Kisah burung mana nih? Naik dia. Empo kau YouTube kan nak go? Bukan yang sekarang nih. Empo dia jaga ini. Dia bergerak. Dia berlos dia. Empo abot kayu ni baik sini sini. Mabar lihat. Rumah kau udah pulang nih.
Nó mày ăn ra mấy thằng nó mà ra khỏi đặt nè. Cứ đi cùng với đi, cứ đi cùng với. Cứ đi cùng với. Ai ơi, bàn luôn này. Si match lagi. Là gầu bấy. Ai sừng như vậy? Nòng ngà khi nó mất hay. Là gầu bấy đây chứ phương nơi, hư bấy nơi. Đó vậy là cái thau nè. Bà thân chứ ra cả vậy. Pan góc như là vậy chứ. Thôi này giờ bị lấy phản là bên này. Đầu sơ đầu. I am. Chai apa mana lu saja dia khibi. Thay này nữa. Thau ra vậy. Đó. Cái bậy. Cái khơi khám. Berat. Ke bau ni unau này đơn này chứ. Betul pinai lega gini hai kunci kayu lagi nih jawa ini Cha giúp năng nakat kaya cha giúp nakat Katri bilai ini plet kayu lagi nih ơi chụp cho nào mà ra chụp cho nào đi hết Virat gede aja juga Cha giúp khác kan